लोगोफोर नै खर' खावख्लुमलायनानै आं बाहेराव दङ आरो जिरायनानै दं आं नै अर सायदों ओरै ओंखाम संगासिनो आङो ओमफ्राय हारसिंसो अर सायदों आरो रावबो गैथ'वा फिसाजोआबो ओरै बिमानैजोंसो दंहैयो ओमफ्राय आं हारसिं अर सायगासिनो लोगोफोर एकदमबारे ड्रेसफोरखौ खुलियाखै आं नै काजलगाव थांदोंमोन नालाय काजलगाव माने लेबार अफिसाव थांदोंमोन फैसा सोहैदोंमोन जानुवारिनि बिदिनो 2-3फोरावनो सोनांगौमोन नालाय जोंना ओमफ्राय दिनै 5 तारिख जाबाय लोगोफोर ओमफ्राय दिनैहायसो जोङो सोहैबाय आरो अनलाइनाव माने काजलगावआव सोनो नागिरदोंमोन काजलगावआवबो माबायानो दखाना बन्द'सोमोन माने CSB आव सोनो नागिरदोंमोन आरो जोंहा लससो जागौमोन लोगोफोर CSB आव सोनायमोनबा ओमफ्राय उनावहाय जों काजलगाव बन्द'खाय धालिगाव थांबाय धालिगावआवबो सोंबाय ओमफ्राय सोआ होनबाय आरो ओमफ्राय बोरैबा खाफाला मोजां डाइरेक्ट जोङो अफिसाव थांबाय आरो लेबार अफिसाव थांनानै दानाहाय लेबार अफिसनि मानसिफोरा सोना होबाय आरो फनपेजों माने जों साबा थांदोंमोन आब'मोनबो ओमफ्राय आङो भिडिअखौनो लानाय जायासै लोगोफोर ओरैहाय गुसुजों माजों आं भिडिअखौनो लानाय जायासै ओमफ्राय दासो आं हारसिं दं नालाय ओमफ्राय भिडिअ एसे लानोसै होननानै लाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय जायफोर लेबारनि फैसा सोआखै बिसोरो गोसोआव ला माने CSC आवसो सोनांगौ आरो CSB आव सोनो नाङा माने CSC बे कम्पिउटार अनलाइन खामानि मावग्राया बाहायसो सोनांगौ आरो लोगोफोर आरो अफिसाव थांनानै सोयोबाथ' फैसा खरस जागोन नालाय अफिसाव थांलायनाङा कम्पिउटार दखान जिखुनु कम्पिउटार दखानावनो सोजायो आरो लोगोफोर सोंनानैल' नोंसोरो अनलाइन सोग्रानाव सोंबानो जाबाय सोंनानै सोबानो जाबाय आरो लोगोफोर नङाबा अफिसाव थांलायबा बेखार माने फैसा खरस जागोन नालाय ओंखायनो आङो नोंसोरनो खोन्थाखाबाय माने जायफोर मोनथियाखै मोजाङै खोनासंजोबनानै माने सोहैबानो जाबाय जानला मानला सोयोबा खिन्थु लस जागोन आरो बोसोराव 240 थाखा फैसाया लस जागोन आरो जोंना लोगोफोर बिदिनो मेल्ला मानसिफोर दिनैहाय माने मोनथियै मानसिफोरा सोदों ओमफ्राय उनावहायसो अफिसाव थांबाय ओमफ्राय अफिसाव सोंनानै जायैखाय लस जाबाय आरो बिसोरो लोगोफोर माने ओमफ्राय डाबल सोनांगौ जाबाय आरो ओंखायनो गोसोआव ला माने CSC आवसो सोनांगौ CSB आव सोनाङा बेखौनो आङो नोंथांमोननिसिम एसे खोन्थाना होनोसै होननानै खोन्थानाय जादों नै अर सायथावथाव लोगोफोर गोसोखांना हारसिं अर सायगासिनो आङो रावबो गैया नै न'आव बोरायाबो सफैथ'वाखै रिजार्भ थांदों बियो माबा अबाय मानसि दोनहैदों होनदोंथाय आंबो गोसोआव गैलायलांला लोगोफोर ओमफ्राय दा फैगासिनो दं होनदों आरो आं ओंख्रि संगासिनो ओंखामा मोनबाय ओंख्रि संगासिनो आङो नाजों टमेट' ओमफ्राय लोगोफोर जायफोर आंनि चेनेलखौ नायनानै मोजां मोनो लाइक कमेन्ट हरबानो जाबाय ओमफ्राय साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै लाबानो जाबाय गोसोआव लाखा आरो लोगोफोर माने जानला मानला सोनो नाङा आरो अफिसाव थांलायनो दरखार गैया बावनो सोबानो जाबाय जिखुनु कम्पिउटार दखानाव CSC कम्पिउटार दखानफोरावनो सोबानो जाबाय सोंनानै अफिसाव थाङोबा बेखार खरस जागोन आरो लोगोफोर बेखौनो आं नोंथांमोनसिम जाहाथे लस दा जाथों जोंहाबो माने जेबो लस जायासै अब्लाबो माने बेखार जाहैबाय आरो जोंना बावनो सोयोमोनबा जोङो 10 थाखा 20 थाखाफोरजोंनो जोङो हागौमोन बा थाइसेबो खरस थांनाय नङामोन ओमफ्राय जोंना दा 100 थाखा थांबाय आरो लोगोफोर आरो जुदि जायामोनबा 100 थाखानिबो बारा थांनो हागौमोन अब्लाबो जोंना जाबोबाय बेखौनो आङो धन्यबाद होननानै साननानै लाबाय आरो ओमफ्राय नै ओंख्रि संगासिनो आङो नाजों टमेट' होमबालाय लोगोफोर आंनि भिडिअ'आ बाहायनो जोब्बाय दे बाय बाय।